फ्रेंड्स फरायबाय बड' जब इनफ' अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा बे समाव BTC फरेस्टार कार्डनि एग्जाम डेट पस्टपन जाबाय। दा बिनि सायाव अफिशियेल नटिसखौ लाबोदों आरो गोदान डेट माब्ला जागोन बिनि सायाव नोंथांमोनजों शेयार खालामगोन। जाय नोंथांमोना बड' जब इनफ' अफिशियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला। जेब्लायबो गभर्नमेन्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों लेटेस्ट मोननो हागोन। दा बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो, मानो होनोबा एग्जाम सेन्टाराव थांगोन नालाय। दा बेखायनो जों मिथिनांगोन एग्जामा पस्टपन जाबाय। जोंहा नेक्स्ट सानडेआव जानो गोनांमोन, बेनो जाबाय 15 डिसेम्बराव। दा बेखौ जों दानिया नायनोसै। स' दायो लोगोफोर जों फैबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अफिशियेल साइटआव बिउनिआव आरो बेयाव फैनाय लोगो नोंथांमोना नटिसखौ मोनगोन। आरो बे नटिसखौ नायनोबा नोंथांमोना बे साइटआव फैनानै बेयावनो नोंथांमोना डेट एबा रिशिडिउल डेट ओंखारदों। दा बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जाम फरेस्ट गार्डनि सायाव। दा बे नटिसआव क्लिक खालामनाय लोगो नोंथांमोना अफिशियेल नटिसखौ बेयाव नायनो हागोन नै। आरो बेनो जाबाय जोंहा आपकामिं एग्जाम जानो गोनांमोन 15 डिसेम्बराव एबा 15 डिसेम्बराव, बेखौ केन्सेल खालामनानै गोदान डेट एनाउन्स खालामबाय। बेनो जाबाय 22 डिसेम्बराव नोंथांमोननि एग्जामा जाफिनसिगोन। अके, दा माखासे जाहोननि थाखाय बिथांमोना गोबां माखासे टेकनिकेल प्रब्लेम्सनि थाखाय बिथांमोना एग्जामखौ पस्टपन खालामदों। दा बिथांमोना गोदान डिसाइड खालामबाय। दा बेखायनो गोदान एडमिट नोंथांमोना मोनफिनसिगोन। बेनो जाबाय 13 डिसेम्बरनिफ्राय 16नि गेजेराव नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन। स' बेनो जाबाय दाखालिनि एडमिटआ सोलिला, गोदान एडमिट नोंथांमोननि जानो हागौ एग्जाम सेन्टारा चेन्ज जादों। बेखायनो 13निफ्राय 16नि गेजेराव एग्जामनि थाखाय एडमिटखौ नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन। अके, आरो बे एग्जामा गोदान डेटआ जाबाय 22 डिसेम्बराव नोंथांमोना मोनसिगोन एग्जामखौहाय। एन्ड बेनिफ्राय बिनि फिजिकेल टेस्टआ जानुवारि फेब्रुवारियाव जानाय चान्सआ दङ। दा बेनोमोन। दा नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला। जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन।